खुलुमबाय बड' लाइभ 24 नि स्टुडिअ आं किंगन मुसाहारि मोनसे ब्रेकिं निउज लानानै फैदों चिरांनिफ्राय चिरांनि बिजनियाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाय बिसि फिसायनि जिउ खहा गिख्रंथाव लामा जाब्रबथायाव आरो सासेल' फिसाजो गोब्राबै जोखोम जानायनि रादाब मोनदों जाब्रबथाय खालामनानै साखा खब्रै गारिया जाब्रबथाय थिलिनिफ्राय खारखुमा लांदों जाथायखौ लानानै मोनसे मैखोम बिजाथाय सोमजिदों गिख्रंथाव जाब्रबथायाव जिउ गोमाबाय बिसि फिसायनि आबुं रादाब लानानै फैदों चिरांनिफ्राय चिरांनि बिजनि उत्तर सिलबारियाव जादों बे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय जेराव गोख्रै खारथाय सुइफ्ट गारिया सौदावलांबाय गंसे स्कुटियाव जाब्रबथायाव थैदों अनामिका पाटगिरि CISF राहुल राय दुखुनांथाव बिसि फिसायनि सासेल' फिसाजो गोब्राबै जोखोम जादों बे दुखुनांथाव जाब्रबथाया बिजनि कुक्लुं लामानि उत्तर सिलबारियाव जादों बे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय शुक्रबारनि मोनाबिलियाव जादों बे गिख्रंथाव लामा जाब्रबथाया राहुला साननैसो सिगाङावसो सुटियाव न'आव फैदोंमोन CISF आव खामानि मावनाय राहुला जाब्रबथाय खालामनानै साखा खब्रै सुइफ्ट गारिया आरो सुइफ्ट गारिनि ड्राइभारा खारखोमा लांदों बिजनि उत्तर सिलबारियाव गिख्रंथाव लामा जाब्रबथाया जादों एक्सक्लुसिभ भिजुअलनि दारै नोंथांमोना दिन्थिनो लादों साखा खब्रै गारि सुइफ्ट डिजायर गारिया सौदावलांदों स्कुटिखौ बिजनि उत्तर सिलबारियाव जादों बे गिख्रंथाव लामा जाब्रबथाया चिरांनि बिजनि उत्तर सिलबारियाव जादों बे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय गोख्रै खारथाय सुइफ्ट गारिया सौदावलांबाय गंसे स्कुटिखौ जाब्रबथायाव थैदों अनामिका पाटगिरि CISF आव साख्रि खालामनाय राहुल राय आरो दुखुनांथाव बिसि फिसायनि सासेल' फिसाजोआ गोब्राबै जोखोम जादों 8 बोसोरनि फिसाजोआ गोब्राबै जोखोम जानायनि रादाब मोननाय जादों आरो दुखुनांथाव बिसि फिसायनि बे सासेल' फिसाजोआ दासान्दि गोब्राबै जोखोम जानानै बङाइगावनि लवार आसाम हस्पिटालाव फाहामथाय लागासिनो दं होननानै जों मिथिनो मोननाय जादों आरो शुक्रबारनि मोनाबिलियाव जादों बे गिख्रंथाव जाब्रबथाया AS 26F2229 नम्बरनि सुइफ्ट डिजायरनि गारिया सौदावलांदों बिसि फिसायनि स्कुटिखौ जाउनाव थैनायखौ अबथिरा बोजबनानै लानो गोनां जाबाय बिसि फिसाया गोब्राबै जोखोम जादों बिसि फिसायनि सासेल' फिसाजो 8 बोसोरनि फिसाजो एक्सक्लुसिभ भिजुअल नोंथांमोना नुनो मोनगासिनो दं साखा खब्रै गारि सुइफ्ट डिजायर गारिया स्कुटिजों फैबाय थानाय बिसि फिसायखौ सौदावलांदों AS 26F2229 नम्बरनि सुइफ्ट डिजायरनि साखा खब्रै गारिया गोबारै फैनानै स्कुटियाव सौदावदों जाउनाव बिसि फिसाया अबथिरा थैनायखौ बजबना लानो गोनां जाबाय आरो जेराव बिसि फिसायनि सासेल' फिसाजोमोन बियो गोब्राबै जोखोम जादों आरो दासान्दि बङाइगाव लवार आसामनि हस्पिटालाव फाहामथाय लागासिनो दं 8 बोसोरनि फिसाजोआ जाब्रबथाय खालामनानै सुइफ्ट डिजायरनि गारिनि ड्राइभारा जाब्रबथाय थिलिनिफ्राय खारखोमा लांदों होननानै मिथिनो मोननाय जादों आरो चिरांनि बिजनि पुलिसा दायो जाथायखौ लानानै नायसंनो जागायगासिनो दं AS 26F2229 नम्बरनि सुइफ्ट डिजायरनि गारिया सोर सालायदोंमोन बेखौ लानानै बिजनि पुलिसा दायो नागिरगासिनो दङ AS 26F2229 नम्बरनि सुइफ्ट डिजायरनि साखा खब्रै गारिया सौदावलांदों बिसि फिसाय फैनाय गंसे स्कुटिखौ जाउनाव जायगायावनो थैनायखौ बजबना लानांबाय अनामिका पाटगिरि फारसेथिं बङाइगाव लवार आसाम हस्पिटालाव थैयो CISF आव साख्रि खालामनाय राहुल राहुला साननैसो सिगाङावसो सुटि लानानै न'आव फैदोंमोन नाथाय जाब्रबथायाव राहुल आरो अनामिकानि सासेल' फिसाजोआबो कस्तुरि राया गोब्राबै जोखोम जादों दासान्दि लवार आसाम हस्पिटालाव फाहामथाय होगासिनो दं फिसाजोखौ आरो मख'जाथावना बाथ्राया बिसोरदि गामिनि मन्दिराव बोसोरारि फुजा फोजोबनानै बिसि फिसाय आरो 8 बोसोरनि फिसाजो साथामबो स्कुटिजों फुमकिपारानि न' फारसे फैबाय थानाय समावनो बे दुखुनांथाव जाब्रबथाया जायो गुबुन फारसेथिं जाब्रबथाय खालामनानै साखा खब्रै सुइफ्ट गारिनि ड्राइभारा जाथाय थिलिनिफ्राय खारखोमा लांनो हायो होननानै मिथिनो मोननाय जादों आरो दासिमबो जाब्रबथाय खालामनाय सुइफ्ट डिजायरनि गारिनि ड्राइभारखौ नागिरनानै मोनाखै बिजनि पुलिसा दायो संदानगासिनो दं सुइफ्ट डिजायरनि गारिनि ड्राइभारनि सालायगिरिखौ बिजनि उत्तर सिलबारियाव जादों बे गिख्रंथाव लामा जाब्रबथाय गोख्रै खारथायै फैनाय सुइफ्ट गारिया सौदावलांबाय गंसे स्कुटिखौ जाउनाव जाब्रबथायाव थैनायखौ बजबना लानो गोनां जाबाय अनामिका पाटगिरि आरो CISF आव खामानि मावनाय साख्रि खालामनाय राहुल राया दुखुनांथाव बिसि फिसायनि सासेल' फिसाजोआ गोब्राबै जोखोम जादों
दासान्दि बङाइगावनि लवार आसाम हस्पिटालाव फाहामथाय लागासिनो दं फिसाजोआ। 8 बोसोरनि फिसाजोआ बिजनीनि कुक्लं लामानि उत्तर सिलबारियाव जादों बे गिख्रंथाव लामा जाब्रथाया। शुक्रबारनि मोनाबिलियाव जादों बे गिख्रंथाव जाब्रथाय। गुबुन फारसेथिं राहुला साननैसो सिगाङावसो CISF आव साख्रि खालामनाय राहुला साननैसो सिगाङावसो सुटि लानानै न' फारसे फैदोंमोन आरो सुइफ्ट डिजायारनि गारिनि सौदावनायाव अबथिरा बिसि फिसाया थैनायखौ बजबना लानो गोनां जाबाय। 8 बोसोरनि फिसाजो सासेल' फिसाजोआ गोब्राबै जोखोम जानायजों दासान्दि लवार आसाम फाहामसालियाव फाहामथाय लागासिनो दं 8 बोसोरनि फिसाजोआ। जाब्रथाय खालामनाय सुइफ्ट गारि साखा खब्रै गारि AS26F2229 नम्बरनि सुइफ्ट डिजायार गारिया जाब्रथाय खालामनानै खारखोमालाङो आरो दासिमबो बिजनी पुलिसा सुइफ्ट डिजायार गारिनि सालायगिरिखौ नागिरनानै संदारगासिनो दङ। दासिमबो नागिरदोंबाबो हमनो हायाखै सुइफ्ट डिजायारनि गारिखौ आरो पुलिस बिफाननि फारसेनिफ्राय बे जाब्रथायखौ लानानै नायसंनाय हाबाफारिखौ सालायगासिनो दं होननानै जोङो मिथिनो मोननाय जादों। दा बाथ्राया जाबाय दुखुनांथाव बे जाब्रथायाव अबथिरा थैनायखौ बजबना लानो गोनां जाबाय बिसि फिसाय आरो फारसेथिं CISF आव साख्रि खालामनाय राहुल रायआ आरो गुबुन फारसेथिं सासेल' फिसाजो 8 बोसोरनि फिसाजोआ गोब्राबै जोखोम जादों। दासान्दि बङाइगावनि लवार हस्पिटालाव फाहामथाय लागासिनो दं होननानै जों मिथिनो मोननाय जादों 8 बोसोरनि फिसाजोआ।